बेरगावआव 130निबो बांसिन बिपिएफ दोलोनि सुबुंफ्रा बिजेपिआव आखाइ हमफैदों। दिनै उदालगुरि जिल्लानि बेरगाव मण्डल बिजेपिनि बानजायनायाव बिजेपिनि दोलोनि ग्रेन्ड जयनिं हाबाफारि बानजायदों। एमपि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगोनो दैदेनगिरि मददगिरिफोरनि दोलो सोलायनाय हाबाफारियाबो गोख्रोङै सोलिबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दङ। बेबादिनो रायजो राजाफ्राबो गावनि राजखान्थियारि मोनथायखौ लाना सांग्रां जानायखौ नुनो मोन्दों। दिनै उदालगुरि जिल्ला खैराबारि आरो बेरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन भिसिडिएसनि गोबां बिपिएफ मददगिरि आइजोफोरजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि रायजो राजाफोरा बिजेपि दोलोआव जयेन जाफैयो आरो गावनि हाबफैनाय जाहोनखौ खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। एक्चुअली बहुत मोजां नांदो मानो होनबा दिनै जिहेतु जोंनि भारतीय जनता पार्टी माने माबाहा दोलावहा माने पार्टीखौ मोजां मोननानै माने जोंनि बिपिएफनि माखासे मानसिफोरा जोंनो जुगदान होफैदो आरो जों नुबाय दायो जिहेतु बिपिएफआबो गावसोरनो बुंबाय जादों गोबाङानो जयेन जादों खिन्थु दिनै नुबाय नोंथांमोनाव जेसेबांखिनि जयेन जाबाय बबे पार्टी बांसिन बिपिएफ फैदों नोंथांमोना बे मानि थाखाय जयेन जादों होनना सानो बिथांमोना बेनो माने जिहेतु भारतबर्षनि जे प्रधानमन्त्री 10 बोसोर कार्यकालनि बिथांनि खामानि मावनायखौ नुनानै आरो माखासे हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि माने माखासे माबाखौ मोननानै दिनै भारतनि माखासे जोंनि बे खैराबारि समष्टिनिफ्राय माखासे बर'फ्रा माने बिपिएफनि दलनि मानसिफ्रा माखासे जयेन जाफैदों। বহুতো চৰকাৰ আহে বহুতো যায় তাৰমানে আমি যিখিনি মানে পাবলগীয়া বস্তুখিনি আমি সেইখিনি মানে নাপাওঁ ক'তো আৰু আমি বিজেপি অহাৰ পিছৰ পৰাই আমি সকলোখিনি মানে ভালে পাই আছোঁ। আমি ৰাস্তা ঘাটৰ পৰা ধৰি আমাৰ য়ং জেনেৰেশ্যনৰ কাৰণে বহুতখিনি ভাল কাম কৰি আছে, সেইখিনি আমাৰ বহুত ভাল লাগিছে। সেইটো কাৰণে আমি আজি দলে বলে ওলাই আহিলোঁ বিজেপিত যোগদান কৰিম বুলি। কেইবাৰ ভোট দিলে? মোৰ 2 টাইমছ হ'ব। दिनैनि जिथुनिखि माने बिथांखि मावथांखि लादों सरकारा बे मावथांखिफोरा डाइरेक्ट माने बेनिफिसियारिनि माबायाव मोनहैदों सहैदों। बेखायनो बिथांमोना बेफोरखौ मोननानै आरो जेरैबायदि खामानि मावदों बे सरकारा, बेखायनो बे सरकार गुमनाय दोलोजों थाफानानै खामानि मावनो थाखाय बिथांमोनाबो लुबैदों आरो बेखायनो बे दोलोनि निति आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना जयेन जाफैदों। दा बहुत मानसियानो जयेन खालामनो थाखाय नागिरबाय थादों। बिनि दिनैनि आगोलावबो बहुत जायगायाव जयेन खालामगासिनो दङ। दा बेहाय बेरगावआव दिनैनि जयेन खालामनायनि संख्या 100 जननि बारा आरो बर'फोर बहुत दं, 300 जनसो दं। बाव बांसिन बर'फ्रानो जयेन खालामदों। दा बिदि जोंना जयेन खालामगासिनो दं बिभिन्न जायगायाव दाख्लैनिफ्रायबो खालामगासिनो दं। दा भारतीय जनता पार्टीखौ मोजां मोनबाय मानसिफ्रा, आगोलाव कनफिडेन्स गैयामोन। मोजां मोननायनि थाखाय जोंनि आन्दोआव मा दङ? मानि थाखाय मोजां मोननाया जे खामानि जेसेबां स्किम दङ आगोलावथ' बिदि स्किमानो गैयामोन। दा स्किमाबो बहुत जाबाय आरो स्किम जेराव जेराव जादों स्किमा माने पार्टिकुलार मानसिनि थाखाय जि जादों बे मानसिनाव सहैदों। आगोलाव स्किम दंबाबो मोनफा मोननै स्किम दंबाबो जेराव थांनांगौबो थाङामोन। दा जेरावबो थांजोब्बाय, ट्रान्सपारेन्ट जाबाय, डिबिटि सिस्टेम जाबाय। दा आखायाव मानसिफ्रा मोनजोबनायखाय बिसास मोनसे फैबाय आरो फुरा बिश्वआवनो जे नाम जादों बेखौ आजिखालि न'खर न'खर गासिनावबो टिभि थाखायो। दा टिभिआव नायनानै मानसिफ्रा मिथिबाय माने बे थाखोमानानै थायाखिसै। ओंखायनो मिथिनानै मानसिफ्रा सानबाय जे बिजेपिनि अनगायै दस्रा पार्टिया बिदिखौ हानाय नङा। बे बिसास मोनसे फैबाय आरो बिसास मोनसे फैनायनि खारना जाबाय खामानिखौ मावथारदों, जि बुंदों बेखौ खामानिखौ मावदों।